भेरगावआव आबिरुसि गेलेमु सान फालिनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बाहागो लादों। दिनैनि बे मेहेरगोनां गेलेमु सानखौ भेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै भेरगाव गेलेमु मावखुलि लांगोनायाव खुंफुङो। गासै गेलेमु आयदायाव जौगानाय मुं बिमुं मोननो हानाय आरो सासे गोजौ थाखोनि गेलेगिरि जाहैनायजों लोगोसे गेलेमु आयदाखौ गोजौ फारसे जौगाहोनाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। लोगोसे दिनैनो गोदान गेलेमु अफिस एबा गोदानै गेलेमु नब्लांबो बेखेवना होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा। दिनैनि गेलेनाय सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआर एक्सप्रेस कन्जलथा बर', बायगबति कसारि, मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' आरो ओनसोलनि माखासे दैदेनगिरि गेलेगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोनो। हाबाफारिनि गेजेरजों खौरांगिरिनि सिगाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा मा बुङो फैजों आबुङै मिथिना लानि। आंथ' दिनै साबायखर बावदों जोंनि भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्टस एस'सियेसनखौ। दिनैहाय माने इन्टारनेसनेल नेसनेल जेसेबां माने प्लेयारफोर दं आरो गल्ड मेडेलिस्टफोर दं, बाखि स्पर्टसआव जायफ्रा कन्ट्रिबिउसन खालामबोदों, बिसोरखौ दिनै मान बावदों बे दिनै स्पर्टस डेआव। आरो बेखौ लानाया जोबोद मोजां जादों। बेनि गेजेरजों दिनै गोदान जि गेलेगिरिफोर, लाइमोनफोर, बिसोरो जोंनि जि गोजाम गेलेगिरिफोर, मेडेलिस्टफोर आरो जायफ्रा सिनियर दाबो गेलेगासिनो दं, बिसोरजों लोगो मोनलायनायनि खाबु आरो बिसोरनि जारिमिनखौ मोनथिनो मोन्दों आरो बिसोरनिफ्राय गोबां बोसोन मोनदों। गथिखे बे बायदि मोनसे हाबाफारिखौ लानाया जोबोरैनो बाख्नायथाव। सार, बेजों लोगोसे जों गोबां बिदिनो नुनो मोनबाय, स्पर्टसजों लोगोसे गोबां माने एजुकेसन, खम एजुकेसनबो गोबां बिदि गिदिर गिदिर साख्रि मोननायखौ नुबाय। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? दानि दिनाव जिथु गेलेनाय स्पर्टस, बे स्पर्टसआ मानसिनि जिउखौबो गायसनो। बे दिनै माथ्र इन्टारटेनमेन्टनि थाखायल' नङा, बे मोनसे प्रफेसन जाहैबाय। बेनि गेजेरजों गावनि जिउखौ दानो हायो। आरो आसाम सरकारा दा स्पर्टस पार्सनफोरनो माखासे माने मा होनो बिदिखौ आयेन खान्थि बानायनानै होबाय जे नेसनेल माने मेडेलिस्ट जायोब्ला बे मा मोनगोन, इन्टारनेसनेलाव मेडेल मोनोबा मा मोनगोन। बेबायदि साख्रि आरो साख्रिनि उनाव माने पेन्सन हिसाबैबो 10,000 रां पेन्सन होनाय जायो दानफ्रोमबो। बेबायदि माखासे खालामनाय जाबाय। गथिखे बे गेलेनायनि गेजेरजों साफ्रोमबो गेलेगिरिया मोजाङै जुदि गेलेयोब्ला बेजोंबो गाव गावनि जिउखौ दानो हायो। सार, खनजुलथानि बेलायाव माबाफोर बुंनो सानो? बे बिथाङा दिनै 50+ जानानै। खनजलथाखौ जों बाख्नायनांगोन। बिथाङा दासिमबो गेलेनाय हुदाखौ नागाराखै। 55 बोसोर बैसो जाबाय आरो देग्लाय जापानाव गेलेहैबावगोन। गोबां बिथाङा इन्टारनेसनेल माने मेडेल लानानै फैबाय, गल्ड मेडेलबो लानानै फैबाय। आरो दिनै बेवहाय गासै जि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ थांखिनानै बिथाङा गावनि एक्सपिरियेन्सखौ जोबोद मोजाङै शेयार खालामदों। आं सानो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफ्रा सोलोंनानै लानो हादों, जिउआव सासे गेलेगिरि जानांगौब्ला माबायदि बियो डिउटिफुल जानांगौ, गावनि खामानिखौ माबोरै मावनांगौ। गथिखे बियो जोंनि थुलुंगा। गथिखे बिथांखौ जों जेब्लाबो माने मान होनांगोन आरो बिथांखौ जेब्लाबो जों जोंनि लाइमोनफोरखौ माने थुलुंगा होनाय बिथिङाव माबोरैहाय जों बाहायनो हायो, बेनि थाखायबो जों साननांगोन। सार, भेरगाव जिल्लायाव जों गोबां बिदिनो गथ'फोर उन्दै उन्दैखौ गोबां बिदि स्पर्टसआव बेस्थ' खालामना दोनजोब्बाय, खिन्थु बिदिनो गोबां बेलेग जिल्लाफ्राव बेबायदिनो ड्राग्स मुवाजों एडिक्ट जाना दङ। बेनि बेलायाव सार माबाफोर बुंगोन नामा? ना, ओंखायनो जायफ्रा बेफोरबायदि खेला बायदिसिनायाव मा होनो जरिथ' जायो, बिसोरो ड्राग्स थाग्स गाज्रि लामायाव थांनायनिफ्राय माने गोजानाव थानो हायो। खारन बेस्थ'था नांगौ उन्दै बैसोआव, लाइमोन बैसोआव। जेला बिमा बिफाया बायदिसिना खामानियाव बेस्थ'था थायो, अब्ला लोगो दिवाजों गिदिंनानै मालाबा गाज्रि लोगोफोरजों गोलैयोब्ला बुजिस्लाबैयाव उन्दैफ्रा मोनथिस्लाबा जासे बे ड्राग्सखौ माने बाहायग्रा जायो। ड्राग्स होननाय जेबो थोंजों सिनायथि मोना उन्दै समाव। बबेखौबा चक्लेट आखारै जायो, बबेखौबा माबा मोनसे सोरनिबा न'खराव दं माने गोथावथार होननानै जाहोबा बेखौ जायो। बेजों हुदा जालांनानै देरोब्ला बेयावनो ड्राग्स एडिक्टेड माने जालाङो। ओंखायनो बिमा बिफाया सांग्रां जानांगोन, जों बयबो समाजाबो जोङो सांग्रां जानांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जों बबेबा नङा बबेबा बेस्थ'था दोननो नाजानांगोन, जाहाथे बिसोरो बेखार जानानै गाज्रि खामानि मावनो गोसो जाया। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एइच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्सनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थङाव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188, 8860607313 आरो 88007 66409 जानबुं अनजिमायाव सुलाद लाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्सनारि रेस्टुरेन्टआव केक।